कफि कालार गाननाया हा गावदां जाथारबाय सिख्लाफ्रा मा क्लासाव नोंसोरो ओइदाव गोजाना गासिबो समान गोजाखाबानो सावो ओमफ्राय गोजौ गाहाया ओरैनो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो सोरबाफोर आंनि लोगोफोर गोदान नायसनबायदोंब्ला अननानै साबस्क्राइब कमेन्ट शेयार लोगोसे लाइक होनानै गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर ओरैनो दासान्दि जोंनिथिंजाय नेट बन्द जानानै दंथ'खायोमोन नालाय आंनि भिडिअखौ हगारनो मोनिया एसे गोबावसैखा आरोना लं भिडिअ हगारिया दिनैहाय माने भिडिअ हगारगोनाबो मैयानिसो जागोन आरोना लोगोफोर मैयानिखौनो आं दिनैहाय हगारना होनोसै नोंथांमोना एसे नायलांदो आरोना मैयाहाय आइ सरस्वती बिमानि गोथार सानमोन आरोना लोगोफोर माने मैयानि भिडिअखौ आं दिनैसो हगारनाय जाबाय गाज्रि मोननो नाङा दे लोगोफोर नोंथांमोनहा बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना जुदि बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोनहा आंजों बयबो जोबजासे नायलांफादो ini taruh dulu mas. Ini malah om. Mulai dah haba babi makan saya nanti. Jom haba bayi nanti. Sepai ni. Hei mami ay. Asyik sekali bos. जोंहाबो खायला थांबाय फिसाजोफोरजों खिसारि जानो फैबाय ना जानांगौ ना खिसारिखौ Dua, ayo, mami, dukun dengan bilang kata mana? Kenal lah, kenal bilang bilang nanti ya sini. Dukun dengan apa bilang kata? Coba yang macam ni lah kan? Nak buat nama mana? Saya kan mau orang nak. Saya zagra jangan saya. Mana ni? Makan kulak malai beli biar. Aladju, arah nak pakai sampai. Ayo biar mazak kemarin sana. Sarah kesi, yang kesarinya. Lalu kemudian sini udah sana nih. Sampai di sampai. Podcast. Orang. Nak jalan. Sana bisa beli. थांस्रांजोब्बाय राजा नों जाखाङाखै जाखाङाखै गावदां जाथारबाय सिख्लाफ्रा मा क्लासाव नोंसोरो ओइदाव गोजाना गासिबो समान गोजाखाबानो सावो ओमफ्राय गोजौ गाहाया ओरैनो 7 मामि गोजौ गाहाया समान जोबस्रांबाय थांस्रांबाय नै जाबो थांसै दाबो थांफिननो रेडि जाबाय लोगोफोर हारसिंना माबायदि मोनजाखो जानायफ्रा मोजां सिगायनो मोथां आइगो हालिमा थाङा जाखांबाय हो जाखांबाय थांसै ओमफ्राय बिमा फैयाखैना दानिया जोङो न' फारसे गिदिंलांफिनसै लोगोफोर आंनि भिडिअ'आ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर बाय बाय